हादोरारि रायजोआव गोजोन आरो शान्ति थानो थाखाय चिरां जिल्लानि बड' इभान्जेलिकेल लुथारान चार्चआ दिनै गसाइगाव मुंख'न सिङाव थानाय रायमना माहारियारि समायना हाग्रामानि खोलाहा थानाय फाग्लि गाथिनि गेवलां फोथाराव सानसेनि थाखाय आरज गाबनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गासै 33 चिरां जिल्लानि मण्डलीनि सुबुंफोरा बाहागो लाफैदों। बे हाबाफारिखौ लानानै मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनो लानि। जोङो सार बड' इभान्जेलिकेल लुथारान चार्चनिफ्राय फैदों। जोङो बे मिशननिफ्राय मोनसे पारपास दं जोंहा, बे हादोरनि देशनि शान्तिनि थाखाय प्रार्थना खालामनाय आरो बेखौ जों बोसोरै मोनसे गुबुन गुबुन जायगायावहाय लाबाय थायो आरो। माब्लानिफ्राय बे हाबाफारिया सोलिदों? जोङो बेखौहाय 2016निफ्रायनो सोलिबाय थादों आरो सोलायहै। ओमफ्राय थांखिया बेनो जोंनिया, जों जिहेतु देशनि जे हादोरगिरिफ्रा मोजाङै दैदेननो हायो, देशआव शान्तियै थांना थानो हायो, जों इसोरखौ फोथायग्राखाय इसोरनि मुङाव बेखौ आरज खालामो आरो जों ज'यैनो। बबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा? ओरैनोथ' बे जोङो बे BLC हिसाबै बहाय चिरां डिस्ट्रिक्टनि माखासे मण्डलीफोर दं, 33टा मण्डलीफोर। बेनिफ्रायहाय मोनसे मण्डलीनिफ्राय सासे बा साथाम बा 10 जन 20 जन बेबायदि हिसाबै फैनानै जों ज' जाफैदों आरो। खालि प्रेयारल' हाबाफारि? प्रेयारल' हाबाफारि खालामगोन बेबायदि आरो, गुबुन जेबो हाबाफारि गैया। खयथानिफ्राय खयथासिम जागोन? दायो 1 घन्टानिल' सार्भिस। जोङो 9टानिफ्राय सुरु खालामदों, 11टासिमाव जोबहैगोन बेयो खुब सम्भब। ओरैनो आलासि स्पिकार हिसाबै लिंनानै लाबोनाय जादों नामा? स्पिकार हिसाबै जों जोंनिफ्रायनो पास्टरखौहाय सासे सायख'दों, रेभारेन्ड चरण ईश्वरी होननानै बिथांनिफ्राय। हामबायसै। बे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गासिबो रायजो राजाफोरनिसिम आङो बड' इभान्जेलिकेल लुथारान चार्चनि मेम्बार जानानै आं बयनिसिमबो आंनि हामलायथिखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो बोसोरफ्रोमबो बुंनो थाङोब्ला बियो मोनसे जोंनि बोसोरारि बेबायदिनो प्रेयार फेस्टिभेल हाबाफारि, बेखौ जोङो लाबाय थायो बोसोरफ्रोमबो। दा बे मेनलि जोंनि बे प्रेयार फेस्टिभेल जि प्रग्रामखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जोंनि हादोरावहाय माने जौगानाया फैथों, शान्तिया फैथों। जोंनि समाजावहाय जेरै गोबां रोखोमनि ड्राग्स एडिक्टेड जानाय दंना, बेफोर गासैबोनि थाखाय जोङो आर'ज खालामो, जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि थाखाय आरो बेजों जोंनि नेसनेल लिडारफोरनि थाखाय आरो बिदि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि थाखाय गासिबो, आरो दावहा नेचारेल डिजास्टारफोरनि थाखाय जोङो जोंनि आफा इसोरनावहाय जोङो प्रटेक्शननि थाखाय, शान्तिनि थाखाय आरो जौगाथायनि थाखाय जों बेखौ स्पेसियेलि जों बे हाबाफारिखौ इसोरनावहाय आर'ज गाबो आरो। दा बेखिनि आरो जोंनि गाहाय थांखिया बेनो आरो, नाथिं एल्स।